Topon, ang sinong kwarta malam bilang leh. Agreo ki agreo nih. Mati bra, mati. Oh, hello logober, ntam ko angni pool blog YouTube channel dini ara konsep finse borailaibai guys. So guys, dini ni video aja berat mozang jan tanggasino mano hoनबा जों दा बड'लेण्ड टु karbianglong माने ट्रिप होननांसिगोन आरोना एसे बेरायनो थांनि जोङो नोंथांमोननोबो देखायगोन आङो जितु karbianglongनि भिउ ओमफ्राय जोङो दायो थांगोन आंजों लोगोसे दङ इथिंजाय नै गोरबोखुंगर इथिं बोरै मोनजोबबाय आयौ गोलैलायसिगोनसो जोंना गोरबोखुंगर जोङो दायो पुरा रेडि बड'लेण्ड टु karbianglong राइट दा जोङो बिथिं आरो लोगोफोर दंबावो नैला बिथिं आं मिथिलायाखै दे दिनैसो नुदां आइ लाभ अबंसा आइ लाभ अबंसा ओमफ्राय बेगा जोंना नै बेयाव नैबे जोंना गोरबोखुंगुरनि बेग जाहैबाय नैबे आं एसे फिसाखौ लाबाय आरोना ओमफ्राय बेग गिदिर जाहैबाय एसे नै जोंना महिलारि वेदां गालादा दङ ओइथिंजाय ओमफ्राय नै वाकि टकि लालायलायदों आरोना दिनै बिराद इन्टारेस्टिं जासिगोनलै राइडा गाइस डेन्जार वाकि टकि लाना थांसै कानेक्टेड टेनसन गैया गोमाबाबो माने नागिरनानै मोनफिननाय हिसाबाव आरो गाइस नै हेलौ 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 इला वा साउन्डआ बरिया फैदों गाइस मोजांलै ना गाइस थेंक इउ बल एकदम बेसेबां जाखो Oh my god, 910 takani. Oh guys, जों दा थांबाय थादों karbianglong नांसिगोन दा बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना जार्निखौ जोंनि नावकाटानिफ्राय Oh guys, जोङो फैयै एकदम एसे खाथियावनो मोनफैबाय आरोना karbianglongनि ओमफ्राय लामाफोरखौथ' नोंथांमोना नुदों एसे भिउखौ ओरैबायदि डेन्जार माने बाइकआ आयौ फिदिंनो हालायलायनो नागिरा आरोना हेन्डेलखौनो बिराद डेन्जार एक्चुअली karbianglongनिस्राय माने शिलंआसो खाथि दै गाइस मेघालया नाय गाइस टार्निंखौ बिथिंनिफ्राय ओरै एकदम ओरै टार्निंखौ नुहुरस्लाबलाया आरोना खनसेयावनो गिदिंखानो गोनां जायो ओमफ्राय जों बिथिंनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय ओरै थांगोन दा जोङो karbianglong दे गाइस नोंथांमोननो देखायलांगासिनो नायलांबायल' थाबानो जाबाय दे टपन आं खिनो ओंखारदों मालाय बिनांगौलै आग्रायाव खि आग्रायाव ने माथिब्रा माथि सायाव ना थ' गाइस बिराद ओंखाम उखैबाय आरोना फुंनिफ्रायनो जायाखै नालाय ओंखायनो जोङो ससेयावनो थाथ'नानै धाबायाव हाबनोसै नै हेपि धाबा ना मा होनो बेयाव जानानै थांसै दे ओंखाम गाइस नै आंना पुर ब्लगा मा जायो बिराद गोरिब नालाय बेदरबो जानो हाया नाबो जानो हाया ओंखायनो दावदैजों जानोसै आरोना चेनेलनि नामाबो बेनो समायदा मिलायखानायसो औ उपाय गैया स' जाग्रोना लानि गाइस बिनि उनाव थांसै जोङो karbianglong थ' नोंथांमोना स्टेटियावनो नांसिगोन दा ने जों दा जाखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय थांनोसै ओरैजाय आरो karbianglongसिम दावबायलांबाय थादों मोनहैयासो मोनहैया आरोना नालेंखरनि जुइस लोंसिगोनलाय लों cheers नैला ब्र लोंसिगोन जोंना गोरबोखुंगुर मारै टेस्टि हा लोंगासिनो सोबनाया अमा गाइखेर जानाय बायदि बोनाया होखानोसै मात लागाव फांसुरि बिसना दसे बुहुमनि सेकेन्ड नाम्बाराव दङ होनदों बयनिख्रुइबो गिदिरसिन होननानै बुंदों आरोना बेखौ बेयाव 126 फिटनि आरोना शिवलिंग बाब गाइस सान्दुं डेन्जार सान्दुं जादों आरोना एकदम गोसा जाथारबाय सान्दुङा ओमफ्राय नै बेथिं दङ नोंथांमोना नायनो हागोन नै 126 फिटनि होनदों बाब धेमालि गिदिर नङा दे हा गाइस आयौ दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना आंबो बेयाव आं karbianglongआव थांनायावनो बेयाव जेनेबा हाबलांखानो होनना सानबाय ओंखायनो जेनेबा हाबफैबाय बे जायगानि जितु बे मन्दिरखौ बुंदों बेखिनिखौ माने महामृत्युंजय ना मा बुङो महामृत्युंजय टेम्पोल
बेनो आरोना नामा आंबो बारा इनफरमेसन गैया नालाय बेनि सायाव फार्स्ट टाइम फैजेननाय बेनोसै आरोना गाइस जोङो दायो फाइनालि माने कार्बिआंलंनि जिथु लांहिन टाउन बेयाव मोनफैबाय आरोना लांहिनाव ओमफ्राय बेथिं जोंना नेगासिनो दङ एक्सट्रा इउटिउबार आदा जायखौ नोंथांमोनाथ' सिनायखायोनो फेमास इउटिउबार होननांसिगोन दा नङा होमबा बिसिनावनो थाहैगोन आरोना जों दिनै हरसेखौ आं देखायनि नोंथांमोननो एक्सट्रा इउटिउबार आदाखौ दा गाइस ओइ जोंना बेथिं दङ एक्सट्रा इउटिउबार आदा जोंखौ लांनो फैदों वेलकाम कार्बिआंलंलाय गोबाव सम जोंनिया फाइनालि जोंनिया माने लेट जाबोबाय एसे सालायनायफोरा थेंक इउ कार्बिआंलंआव लांहिनाव मोनफैनायनि नै लांहिननि साया दिनै जेनेबा गाइखेर साहाथ' आं लोंनो हाया ओरैनो थेवबाबो लोंथारनोसै ना मा बुङो जोंना एक्सट्रा इउटिउबार आदाया जोंना नै गोरबो बुंगुर इउटिउबारखौ बरायनो नागिरदों आरोना आरनायजों दे बरायदो ना अबसे जों लाबोनो रोङाखै दे बे मोनसे गिदिर एकदम गोसोआवनो फैखायाखै होमबाखौ दासो सानफ्लांदों आं आदानि थाखाय कार्बिआंलं थेंक इउ बाथ्रा गैला जोंसो लाबोनांगौमोन खिन्थु जों रोंदिया ए लादो